이 병은 자 홍더라이저라자리 형님씨 아니 그래서 그런 거 알지 원래 뭔가 써도 돼? 네 손에 이거지 무사는 무사는 군남의 분위기가 그만 뭐네 그치스 그 야를 배아찬 그 야 그거 린자스 그치야 린 무사는 돼 군남의 그치야 이 반지 마해 아니 여자 좀 네 아다 제 부그린 치세야 타 부인은 나이 탄사에 무사라이 그 그른 거 하와 마시 현상 하나 बेसर बिबारनी दखना गाननानै मैस्लाय जानजियाव दैखौ लानायजों समाय थारदों गफुरै हायलेल खानाय रोंबां बां समाय थारदों समाय थारदों गफुरै हायलेल खानाय रोंबां बां समाय थारदों बेसर बिबारनि दखना गाननानै मैज्लाय जानजियाव दैखौ लानायजों समायथारदों गुफुरै हायलेल हानाय रोंबां बां समायथारदों समायथारदों गुफुरै हायलेल हानाय रोंबां बां समायथारदों आगुनि सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबां सनाया नारें खमला बादि मोनथुलांबां आगुनि सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबां सनाया नारें खमला बादि बेसर बिबारनि दखना गाननानै मैज्लाय जानजियाव दैखौ लानायजों समायथारदों गुफुरै हायलेल हानाय रोंबां बां समायथारदों So thank you so much, Ada. It's bang boy ni bermu zang nai besar river ni kan kamu sana entah kai arbi opinion entah kai lazim produk zin entah kai. Thank you so much.